खुलुमबाय दिनै 10 फेब्रुवारि 2024 सुनिबार गुरुग्रामाव सासे दुथां सुबुङा 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ गोदोना हास'नानै गावनि रुम सिङाव कम्बलजों मेरनानै गथ'नि गोथै सहखौ एरसोना दोनदोंमोन। गथ'नि नखरनि आरो बिजों खाथि थायोमोन बा मोनसे बिगोमानि न'आवनो थायोमोन आरो गथ'नि नखरनिजों सिगांनि नांलाय खमलाय जानायाव रागा जाना थानायनि थाखाय दायनिगिरिया गथ'खौ बुथारदोंमोन। गथ'नि नखरजों आरो बेजों मोनसे बाथरुमखौनो बाहायोमोन। जेब्ला गथ'आ बाथरुमाव दुगैनो थांदोंमोन बे साननिफ्रायनो गथ'आ गोमाना दंमोन, नाथाय नखरनि मानसिफोरा नागिरबायनायाव मोनैयाव आरो दायनिगिरिया गथ'नि नखरनि मानसिफोरनो थगायबोगासिनो दंमोन। आं नोंसानि गथ'खौ नुदोंमोन, नोंसानि गथ'आ बाजाराव थांदोंमोन बिस्कुट बायनो बिदि होनना थगायगासिनो दंमोन। उनाव गथ'नि बिफाया बेनि सायाव सन्देह जानानै जरजबस्ति दरजाखौ नारख'नायाव हाबनायाव फिसाजोनि गोथै सहखौ मोन्दों आरो दायनिगिरिया लोगो लोगोनो स्पटनिफ्राय खारखोमा लांदों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय बाहादुर। बे समाव बाहादुरखौ पुलिसआ नागिरगासिनो दङ आरो बेखौ नागिरना मोनबाथाय एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दोनगोन होननानै पुलिसआ रादाय होनाय जादों। आसामाव गंसे नखराव सावथुननि बायदि सिखाव जादों। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालगांगा उदारबन्दायाव सा-12 सिखावनि गेंआ सासे फालांगिरि बिकास रयनि नखराव हाबनानै नखरनि गासैबो सोद्रोमाफोरखौ आखाइ आथिं खानानै न'निफ्राय 12 लाख रां बिलाइ आरो सनाफोर लांदों मेगननि सिगाङावनो लांदों आरो सिखावफोरा बे जाथायाव 2 गुलिबो गावगारदों। जाथायनि उनाव बिकास रयआ पुलिसनो केस होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। इन्ड'-भुटान बर्डार तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सुखानजालि फायारिं रेन्जआव आर्मिफोरनि फोरोंथाय जाबाय थानाय समाव सासे सुबुङा थांनो पारमिसन गैयै जायगायाव थांनानै सिलाइ गुलिफोरखौ बेरखोन्दा गुलिफोरखौ खनबाय थानाय समाव बेरै बमाफोरनि बारुदफोरखौ बुथुमबाय थानाय समाव हरखाब बमाया बेरना होनायाव बे सुबुङा थैदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय केम्प नार्जारि, हारतला गामिनि थागिबि। जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव सानै सुबुङा उदखारिजों गावथारजादों। गावथारजानाय सानै सुबुङा गुबुन रायजोनि पान्जाबनि अमृतसरनि थागिबिमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय अमृतपाल सिंह आरो रहित। गिबियाव रहितआ थैथाराखैमोन। रहितखौ फाहामसालियाव फाहामथायबाय थानाय समाव रहितआ थैदों। उनाव जाथायखौ रौनिया हानजाया खौरां मोननानै रौनिया हानजा आरो पुलिस हानजाया जाथायनि सायाव बा उदखारिफोरनि बेरेखा सिग्रोमनाय जादों। हिमाचल प्रदेशनि बरफनि हाजोआव सानै सिख्ला आरो सेंग्राया हाजो गाखोग्रा ट्रेकारफोरा ट्रेकिं खालामबाय थानाय समाव फिस्लायना गाहायाव गोलैबोनानै सानैबो थैदों आरो बिसोरजों लोगोसे मासे सैमाबो दंफायोमोन बा बिसोरो सैमाखौ लांफादोंमोन, नाथाय सैमाया जेबो जायासै। सैमाया बिसोरनि गोथै सहखौ साननैसिम नेबाय थादों आरो सैमाया गाबबाय थादोंमोन। उनाव मानसिफोरा फैनानै बिसोरखौ नुनो मोनो आरो बिसोरनि गोथै सहखौ बोखांनाय जायो। थैनायफोरनि मुङा जाबाय अभिनन्दन गुप्ता, 30 बोसोर बैसोनि, बे जाबाय पान्जाबनि पाठानकटनि थागिबि, आरो प्रणिता वाला, 26 बोसोर बैसोनि, बे जाबाय महाराष्ट्र रायजोनि पुनेनि थागिबि। मोजां हाबाफारि लादों आरो बेनिनो मोनसे हाबाफारि बायदियै दिनै जोङो टंला कलेजाव मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट काम एवारनेस एन्ड सिलेक्शन प्रग्राम मोनसे लानाय जादोंमोन फर अग्निवीर स्किमनि थाखाय, आर्मिनि जिथु अग्निवीर स्किम बेनि थाखाय। दिनै जोंनाव उदालगुरि जिल्लानि हातिगड़ाव थानाय 174 फिल्ड रेजिमेन्टनि लेफ्टेनेन्ट कर्नेल बिथांनि दैदेननायाव जोङो मोनसे केरियार प्रग्राम खालामबाय। अग्निवीरावहाय जों बोरैहाय जों हाबनांगौ बा बोरैहाय जोङो सिलेक्शन जानो हायो। दा जोङो उदालगुरि जिल्लायाव 4 आर्मिजों रायज्लायनानै 4 जायगाखौ थिक खालामदों। मोनसेया जाबाय हातिगड़ हाई स्कुल, मोनसेया टंला, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय उदालगुरि आरो मोनसेया जाहैबाय जोंनि रौता। बे 4 जायगायाव जोङो आर्मिजों आरो जोंनि सोलोंथाइ बिफानजों लोगो नांनानै जोङो ट्रेनिं सेन्टारखौ खुलिगोन मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिथु बिथोन बादियै। आरो आं बेयाव जायफोरा माने फैनो नागिरदों बिथांमोननि थाखाय माबाफोर बेबायदि क्वालिटि एबा क्वालिफिकेसन थागोन नामा? डेफिनेटलि जोंहा फिजिकेलावथ' जों हायो, किन्तु जोङो जिथु सिलेक्शन प्रसेसआव रिटेन, बे रिटेन टेस्टआव जोंनि गथ'फ्रा गोग्लैनानै थालाङो।
दा बेखायनो जों बै रिटेन टेस्टखौ बोरैहाय क्वालिफाइ खालामनो हायो बेनि थाखाय ट्रेनिं होनाय जागोन आरो बेयो कमप्लिटलि जोंनि बिटिआर सोरखारनि मोनसे मावथांखि आरो बे बिटिआर सोरखारनि मावथांखि बायदिनो जोंबो आवगायनो थाखाय आखा फाखा जादों आरो दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रादि जोंनि दिनैनि बे गिबि खेबनि जिथु बे रिक्रुटमेन्ट बा काउन्सिलिं प्रग्राम बे काउन्सिलिं प्रग्रामाव गोबां फरायसा फरायसुलिफ्रा माजबादनिफ्रायबो फैदों अरांनिफ्राय फैदों अदालगुरिनिफ्राय फैदों टंला भेरगाव आरो बेफोर ओनसोलनिफ्राय फैदों लोब लोब फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो आं मिजिंथियो जे जोङो बे जिथु जे डिसिसन लादों बेनि जोंहा एसे साक्सेस जागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु एवारनेसखौ लाबाय एवारनेसखौ लानायनि उनावहाय रिक्रुटमेन्टनि खोथाया माबोरै फैगोन? एक्सुवेलि रिक्रुटमेन्ट नोंथांमोना मिथिगौ जे आर्मिया जे बयनिख्रुइबो डिसिप्लिन मोनसे इन्डियान आर्मिया मोनसे डिसिप्लिनजों सोलिग्रा गतिके बेहाय जोङो जास्ट जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जों हेल्पल' होनो हागोन जे जों आइडिया होनो हागोन जे माबादि फरायोब्ला बा माबादि जोङो एग्जामाव एपियार जायोब्ला जों उथ्रिनो हागोन बेखौ जों आइडिया मोनसे होनो हागोन आरो डेफिनेटलि बेनिफ्राय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गोबां लाबा लाब जागोन बेखौ आं नुनो मोनो आरोखि आरो लोगोसे जिथु बिथोन होदों जोंखौ बिथोन होनाय बायदियै गाबोननिफ्राय आरो दिनैनिफ्रायनो जोङो रेजिस्ट्रेसन प्रसेसखौ इन्डियान आर्मिनिफ्राय खालामबाय गतिके गाबोननिफ्रायनो जों ट्रेनिंनि बेबस्थाखौ खालामनो होननानै सानदोंमोन आरो दा आर्मिजों रायज्लायबावनानै बेखौ थिग थाक खालामनाय जागोन आरो जोंनि बिटिआरनि सरकारनिफ्राय जि जों बिथोन मोनगोन बे बिथोन बायदि जों आवगायलांगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि।